रन्जन दैमारि सानखौ हगारनांगौ XNDP जिउ लावथों XNDP थांना थाथों जोंनो नांगौ गोजोन जोंखौ लाना राजनिति दा गेले जोंखौ लाना राजनिति दा गेले प्रमद बर' हाय प्रमद बर' मुर्दाबाद प्रमद बर'आ जोंखौ राजनिति दा खालाम जोंनो नांगौ नियाय जेलाव थांनाय XNDP रिलिज खालामनांगौ रन्जन दैमारि रिलिज जानांगौ नांगौ गोजोन we want justice जोंखौ लाना राजनिति दा गेले बिटिआर सुक्ति जानाया 2 बोसोर जालांबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि उनाव जों एनडिएफबिफोरा आखायाव जिखिनि हाथियार दङमोन बे गासैखौबो आसाम सरकार आरो भारत सरकारनो जों गथायबाय जोंहा केम्प दङमोन जोंहा सिस्टेम दङमोन आफाद दङमोन गासैखौबो जोङो डिसबेन्ड खालामजोब्बाय नाथाय दिनैनि तारिखाव जों नुदों दिनै जों एक्स एनडिएफबि हिसाबै जों गसंनानै थानांनायानो जाहैबाय जोंहा मोनसे हमायसा दङ बे हमायसाखौ समाधान मोननो थाखाय जों दिनै आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनावबो एक्स एनडिएफबि हिसाबै जों गसंनानै समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव जों खामानि मावबाय थानो गोनां जादों दिनै जोङो नुनो मोनदों खैथामान लिडारफोरखौ एसि रुम सिङाव थानानै मिडिया लेंहर खोथा बुंबाय थायो आरो बे खोथा बुंनायानो सोरखौबा रायखुमानाय सोरखौबा डाउन होनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बेबायदि खामानिफोरखौ जों मावबाय थानाय नुदों दिनै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दं नेहाथारि दं बरंस दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनैनि तारिखाव एसि रुमाव जिरायै मिडिया लेंहरल' सोरबा सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बेबायदि खामानिफोरखौ बिथांमोना मावबाय थादों दिनै जोङो बारग' एनडिएफबि जानानै बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे नोंथांमोना मिडियानि सिगाङाव एसि रुम सिङाव जिरायनानै मिडियानि सिगाङावल' खोथा बुंबाय थानाया समाज सिबिनाय जायाखै हारि सिबिनाय जायाखै समाज दानाय जायाखै दिनै नोंथांमोना हारि सिबिनो थाखाय आफादगिरि जानानै दङबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै दङबा समाजनि गेजेराव फै रायजो राजानि गेजेराव फै खामानि मावफै बेखौ जों आपिल खालामगोन बेनिखायनो आं खुथारि खावलायगोन जे मिडियानि गेजेरजों जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बेजों बे सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानायखौ मोजां होननानै आं बारग' एनडिएफबिनि जानानै आङो खावलायगोन बेजोंनो लोगोसे दिनैनि तारिखाव जोंहा जि बिटिआर सुक्ति जालांनाय मोनसे सान बे सानाव जोङो बावगारनानै थांनाय दैदेनगिरिफोरखौ जोङो गोसोखांहोदों सिगनेटारिफोरखौ जोङो गोसोखांहोदों जेसेबांखिनि बिटिआर सुक्तिनि सिगनेटारिफोर दङ सागोनगिरिफोर दङ नोंथांमोनखौ जोङो गोसोखांहोदों एनडिएफबिनि जिखिनि हमायसा मेगनजोंनो नुबाय थादों बे हमायसाफोरखौ थाबैनो समाधान खालामनो थाखाय बे गोसोखांहोनो थाखाय जों दिनै नोंथांमोन मिडियाफोरखौ लेंहरनानै खोथा आरो बाथ्रा बुंनो गोनां जादों स्पेशली रन्जन दैमारिया सिगनेटरि बिटिआर सुक्तिनि बिथाङा दिनैसिमबो साइन खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेखौ दिनै जोङो गभर्नमेन्टखौ गोसोखांहोनो नागिरदों गभर्नमेन्टआ जि दायित्व लानानै रन्जन दैमारिखौ दिल्लीसिम लानानै थांदोंमोन जाय बेक्तिया 2019आव सिबिआइ कर्टआ बिथांखौ कनभिक्ट खालामदोंमोन बे बेक्तिखौ दिनै जोङो बरननो नागिरबाबो एनडिएफबिनि साइडनिफ्राय जेसेबां नाजादोंमोन जों हायाखैमोन नाथाय बिथांखौ जेब्ला गभर्नमेन्टआ नांगौ जाबाय अब्ला दिल्लीयाव बिथांखौ जबरदस्ति लानानै थांदों बिनिफ्राय गोरोबथायाव सागान होदों बिनि उनाव दिनै बिथांमोना जि दायित्व लानानै बिथांखौ दिल्लीयाव लांदोंमोन दिनै बर' जाथिनि अर्थात जोंनि हायाव दिनै रन्जन दैमारिखौ गोनां जानानै दङ एज ए बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै बेवहाय जों सोरखारखौ गोसोखांहोफिननो नागिरदों आरो लोगो सिगनेटरि प्रमद बर' नोंथांजों एखे टेबोलाव जिरायना थानाय सासे सिगनेटरिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ नोंथांखौ गोसोखांहोनो नागिरदों बावदों नामा नोंथाङा नै बोसोरनि सिगां दिल्लीयाव दिनैनि सानाव एखेलगे जिरायनानै मोनसे टेबोलाव साइन खालामनाय सिगनेटरिया दिनैबो जोबथेसालियाव दङ नोंथाङा मा गोसोजों दिनै गभर्नमेन्ट खुंबाय थादों जों नोंथांखौ गोसोखांहोनो नागिरदों नोंथाङा जुदि गोसोखाङाखैब्ला नोंथाङा जुदि थर मोनाखैबा बर' गामि हाबनानै नाय साफ्रोम बर'फोरखौ सों रन्जन दैमारिखौ दिनै गोनां जादों जायाखै बयनिबो खुगायाव दिनै ओंखारगोन जोंखौ दिनै गोबां सुबुंफोरा लोगो हमनानै बुंदों हाय अयनाय जादों मानो दिनै जोंनि दैदेनगिरिखौ इसिबां अयनाय खालामदों प्रमद बर' नोंथांखौबो गोबां बर' सुबुंफोरा बुंदों नोंथाङा मा मोखाङै सोरखार सालायबाय थादों गावजों लोगोसे साइन खालामनाय सासे दैदेनगिरिया गावजों लोगोसे साइन खालामफानाय संगठननि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जाय गोरोबथाखौ दिनै गोजोन गोरोबथा होननानै बुंदोंमोन जोबथेसालियाव थानाया मालाबाबो गोजोननि आखुथाय जानो हाया जों बारे बुंबोदों बेवहाय नोंथांखौ गोसोखांहोदों प्रमद बर' नोंथाङा दिनै दायित्व लानानै
सोरखाराव थानाय हिसाबै जिखिनि खालामनांगौ खालामनानै होनांगौ आरो थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबिफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ दिनैनि दिना जोंनि थाखाय रंजानाय सान जानांगौमोन नाथाय दिनै दुखुनि सान होननानै जों बुंनांगोन मानो होनोबा थांनाय 27 जानुवारि 2020 आव जि बिटिआर रेकर्ड जादोंमोन बेखौ भारत सरकारा सान्थि गोजोन गोरोबथा होननानै बुंदोंमोन नाथाय जों बे गोलाव बोसोर 34 इयार्स एबा 34 बोसोर बे गोलाव सम संग्राम खालामनायाव जोंहा बहुतखिनि मुंख्लं जानांदों बुहुमनि रायजो राजा खस्थ' दुखु खस्थ' सैनांदोंमोन नाथाय दिनै 27 जानुवारि जोबनांगौमोन नाथाय दासिमबो जोबाखै बिसोर बिराद दुखुनांथावना बाथ्रा मानो होनोबा प्रमद बर'आ गावनि दैदेननायाव एनडिबिखौ लांफानानै राजा लामा हब्रा हब्रा बुंदोंमोन बियो जोंनो नांगौ सेपारेट स्टेट नङाबा जों साइन खालामा जों खुनु दिन एमएलए एमपि सिएम जानो होननानै जों हरनो हायाखै होननानै नाथाय बिथाङा बोसोरसे जायैयावनो एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनानै इउपिपिएलआव प्रेसिडेन्ट जानानै इलेक्सन गेलेनानै बिथाङा दिनै शिफ्ट जानानै जोंखौ दिनै बावगारलांदों बेखायनो जों दुखु नांदों मानो होनबा दिनै जोंहा रिहेबिलिटेसन मोननो गोनां बहुद दंबावो जेरै आंनि आखायाव दं लिस्टआ 209 जन बिसोरो ट्रेन केदारमोन बिथांमोना दाबो मोनाखै आरो अभारगाउन्ड होननानै हिसाबै दोन्दोंमोन बे फेरेंगाया बुंदों बेखौ सिम्पिटाइजार उइल सार होनदों खिन्थु जोंना बिदि नङा जोंना पुरा थाफानानै फिजिकेलि जोंजों नांनाय 753 जननि दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै बेखायनो जों दाबि खालामबोबाय थादोंमोन दाबो बेखौ होआखै जोंनो बेखायनो दिनै दुखु नांदों बा दिनै बे दिनाव जोङो दुखुनि सान होननानै जोङो फालिनो गोनां बाध्य जादों बिटिआर रेकर्डखौ खालामनाय जादों होनबाथ' जों मा बुंगोन दा जों एनडिबिखौ पिएस रेकर्ड होनना बुंदोंबाबोथ' जों दा फिसखौनो मोनाखै जों माबोरै होनबा जों प्रपारलि जोंहा इमप्लिमेन्टेसन जायाखै जोंनि रिहेबिलिटेसना मानो होनबा जों मोननांगौमोन आरो गावनो प्रमद बर'आ शिफ्ट जाखांनानै नैबे 26 जानुवारि जोंना सुबुं खान्थि सान फालिनायाव बिथाङा गावनो अफिसियेलि मोनसे प्रग्रामाव बुंदोंमोन जे आसाम सरकारनिफ्राय जों 2 लाख होबावगोन आरो बिटिआरनिफ्राय जों माबा मोनसे सिन्था खालामनो होना खिन्थु बिथाङा राजनितिक डायलगसो होदोंमोन मानो होनबा इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव बेफोर बावलांजोब्बाय बियो ओंखायनो जों सानदों आरो दिनैनि दिनावहाय बिथाङा जोंखौ प्रपार इमप्लिमेन्टेसन खालामनानै बा रिहेबिलिटेसनखौ होगोन ना होआ जों सन्देह दङ बिथांनि सायाव ओंखायनो जों दिनै बिथांखौबो जोङो एसे थगायसुलानासो बुंनो गोनां जादों आरो मानो होनबा जों बिटिआर रेकर्डनिफ्राय 3-4सोआल'सो एसे रंजानाय मोनदों आरो बिथांमोना बुंबा जोङो मा बुंगोन गबिन्द बसुमतारी ओजों फेरेंगा ओजों प्रमद आरो सानैसो एमएलए जादों बिथांमोननि थाखाय माने गोजोन सान आरो दिनैनि दिना खिन्थु जोंनि सानै गोजोन नङा आरो फिथाइखौ मोनाखै होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा मानो होनबा जों 4 लाख जि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होदोंमोन बे फिक्स डिपजिटसो दासिमबो जोङो मानो मोनाखै मिसड जायाखै बियो आरो 1 बोसोर नांबावगोन सोरबा सोरबाथ' नै दाख्लै डिसेम्बर 1आवसो मोनदों बिसोरथ' आरो 2 बोसोर थाबावनांगोन दा बेनिखायनो जों जि क्ल'जआव जि लिरनाय दंमोन जेरै जोङो पारामिलिटारि खोथा बुंदों पारामिलिटारियाव हाबनो हानाय जोंहा सासेबो एनडिबिया बैसो गैया मानो होनबा एसे गोलाव बोसोर नांनायाव सोरनि बैसोआ थाबावगोन दिनै 21-22 जाखाया रावनाबो दिनै सोरबा 40 सोरबा 45 सोरबा 50 जाबाय बेनिखायनो जों बुंदोंमोन जे बिटिसि एकर्ड समावनो जोंना 6 सिडिउल जितु पावार लानाय समाव टार्गेट फरग्रेडनि साख्रि सोनो हानाय जेला गोहो दंखायो जेला नङाथ' बिटिआर गभर्नमेन्टआ सोनांगौ बेखौ थाबैनो होनो हानांगौ बिटिआरनि बे शिफ्ट जाबाय गावनो संग्रामनि गेजेरजों फैनानै दिनै शिफ्ट जाबाय शिफ्ट जानो बुजिनांगौ बे जोंनि दुर्दशाखौ बिथांमोना जोंखौ जे संग्राम समाव जेरै लैहोर लैहोर जोंखौ लिंलांदोंमोन एक्स एनडिबिखौ थाखा फैसाजों हेल्प होदोंमोन बिथांमोनखौ दिल्लीसिम दैथायहरदोंमोन दा बे दैथायहरनानै जे बिटिआरनि सिगनेटरि जानानै बिथाङा दिनै इलेक्सन गेलेनानै शिफ्ट जानानै जोंखौ बावगारबा जानाय नङा आरो बेखायनो जों बुंदों टार्गेट फरग्रेडआव जों थाबैनो जोंखौ साख्रियाव सोसननांगौ मानो होनबा जोङो पारामिलिटारियाव थांनो हानायनि रावाबो माने बैसोआनो गैखाया बेखौ मिसा बुंना मा जानो दा बियो बेखौनो बुंदों जे जोङो जेनेबा एक्स एनडिबि हिसाबै जोंहा जेलावबो जोंहा गोबां लिडारफोर दं मानो होनबा जों फाउन्डार जिथुनाखि जोंहा प्रेसिडेन्ट बिथांनि नाजानायावनो जोंहा आफादा जोनोम जादोंमोन बिथांनि दैदेननायाव जों एनडिबिआव हाबदोंमोन बिनि उनावसो जोंहा आदगथ' खारनावहाय लिडारफ्रा गावस्रालायदोंमोन खिन्थु गावस्रालायबाबो जोंनि थैया एनडिबिआनो दिनै जों एक्स एनडिबि जानानै बिथाङा सिगनेटरि जालायनानै जेलाव थानांगौआ बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे फंबायफोरबो दंबावो आरो जोंनि सेनियरफोरबो दंबावो बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय हगारनायनि बेबस्थाखौ प्रमद बर'आ लानांगौमोन नाथाय बिथाङा हगारगोन होननानै खालि पेपार मिडियाआवल' बिथाङा बुंबाय थायो मिसा खोथा बुंबाय थायो नै दाख्लै आरो एबसुनिफ्राय दिपेन बर'आ बुंदोंमोन जे 264 केस उइद्र जाबाय सोरनिया उइद्र जाखो बिथाङा डाइरेक्ट मेनसन खालामना बुंबा मोजां जायो मानो होनबा जोंना दाबो वारेन्ट फैबाय थायो जोंनि सेंग्राफोरना माने माखौ लानानै बिसोर केस उइद्र जादों होनबाय थादों आसरित मोनदों जोङो दिनै बिसोर रिहेबिलिटेसन मोनबाय रिहेबिलिटेसन माखौ होनो आं बुजियाखै मानो बे 4 लाख फिक्स डिपजिटखौनो रिहेबिलिटेसन होनदों ना आरो माबा होबावनो दङ बेखौ थाबैनो बुंनांगौ मानो होनबा बे 2 लाखखौ होगोन होननानै गावनो खुगानिफ्राय बुंदों डिपुटि सियाबो सानसे सिगां बोसोरसेनि सिगां बेबो बुंदोंमोन जे आसाम सरकारा 2 लाख होगोन मानो होनो हायाखै बेखौ थाबैनो होनांगौ आरो जुदि थालांनाय सेंग्राफोर 209 जन दं जोंहा ट्रेन केदार आरो 753 जन अभारगाउन्डनि केदारफोर बिथांमोनखौ थाबैनो होनांगौ होननानै जों बारे बारे बुंबाय थादों दासिमबो मानो होनाय बेबस्था लायाखै थगायदों बिथांमोना मिसलिया दिनै प्रमद बर'आथ' दिनैनि दिनाव मिसलियाखा मानो होनबा बियो गोदो आं एमएलए सिएम एमसिएलए जानो थाखाय आङो बड'लेण्ड सोमावसारायगोन होननाया माथो जाखो बे बोसोरसेनि गेजेरावनो जाबाय माथो बेलाय
थगायसुला नङा माथो बे थगायसुला प्रमद बर'आ मानो होनबा दिनै बिसोरो बिटिआरखौ सलायदों थिगानो मोजां जागौमोन सानदोंमोन जोङो नाथाय सब पार्सेन्टनिल' कम्पिटिसन बा 7%नो 10%नो माबा 25%नो पार्सेन्ट लाबासो खामानि मोनो जादों सोर साबेसे पार्सेन्ट लानानै खामानि मावनो हानो बेयाव दिनै एक्स एनडिबिफोराबो रिहाबिलिटेसन जानो थाखाय माबा मोनसे खामानि मावनो सानदोंबाबो पार्सेन्ट होनायनि थाखायनो खामानि मोना जोङो होमबा बे जासे कंग्रामनि गेजेरजों थांना सासे लिडार जानाया बोरै पार्सेन्ट लानो हागौ बियो आरो पार्सेन्ट लाग्रा मानसिखौ आं डाइरेक्ट मेनसन खालामनो हायो खिन्थु आं बुंबा दाय जागोन एसेबां पार्सेन्ट लानानै सरकार सालायनायखौ जों मा फोथायनो मिसला बियो प्रमद बर' एक नम्बर मिसला दिनैनि दिनाव बे मिसले आरो जों गोजोन जानो हायाखै मानि थाखाय होनबा दिनै बिसोर रंजादों अबावबा बेदर जादों सारायाव माने अमा बेदर माने एवनायखौ नुलायलायदों फेसबुकफोरावहाय नाथाय जों दिनै बिदि एक्स एनडिबिफोरा बिदि सारायाव बेदर एवनानै जों रंजायाखै मानो होनबा जों दुखुनि सानसे फालिदों दिनै मानो होनबा जों प्रपार इउटिलाइज जों जानांगौमोन जोंहा मोजाङै जोंहा बिसि फिसा न' बाङाव थानानै बिमा बिफाजों जों रायजो जानो हानाय जोंनि केपासिटि जानांगौमोन गैया दिनै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौल' होनो हाथारोना बे साख्रिखौ सिभिल जबखौ पारामिलिटारियाव बहा होनो हानो जों बैसोआनो गैला 42 43 जालायलांबाय बैसो गैयालासिनो बहा साख्रि मोनो जोंलाय बैसो थाबा साख्रि मोनगोन 27 ओरैनो बान्दाखा माने रुल्स मथे गभर्नमेन्टनि पारामिलिटारियाव थांनांगौबा जोंहाथ' 27 बारजोब्बाय सेंग्राफोरा बेखायनो जोङो हांख्रायदों आरो खावलायनोबो सानदों थाबैनो माने प्रमद बर' बिथाङा जोंनि बे समयसाखौ समाधान खालामना होनांगौ